अब दोस्तों मैं बताना चाहूंगा इसमें जो है ना क्रिएटर्स के लिए भी एक नियम लगा है कि अब अगर क्रिएटर ऐसे गेमिंग एप्लीकेशंस का कोई प्रमोशन करता है कुछ भी करता है तो उनके लिए भी एक रूल ये लगा है कि अब आपको लगेगा 1 करोड़ का जुर्माना अगर आप करते हैं तो 3 साल का जेल। बरायबाय रायजोफोर फिन खेबसे आङो फैफिनबावबाय जायफोरा मोजां मोनो एसेब्लाबो नायलांदोलाय आरोना तो नैबे भिडिअखौ आङो लानानै फैफिनबावनाय जाबाय गेमब्लिंनि सायाव जागोन भिडिअआहाय तो जोङो गोबांथार भिडिअसफोर जोङो नुनो मोनगासिनो बा जोङो निउसफोर नुनो मोनगासिनो दङ आरोना माखासे मानि गेमफोरा बेबायदि बन्द जानो थांगासिनो दङ जेरावनाखि रियेल मानि अरिजिनाल फैसा जोङो सोनानैहाय जोङो गेम गेलेयो आरो बेबायदिनो आर्निं खालामो गोबाङा मोनदों आरो गोबाङानो थैदों बा लस जादों माब्लाबा लाबबो जायो माब्लाबा लसबो जायो ना नाथाय बांसिनानो जोबस्रांनाय आरो बियो लुथिनाय आरोना तो दा जोंहा नैबे थांनाय 20 अक्ट'आवहाय आगस्तआव जोङो बिल पास जानायखौ जोङो नुनो मोनदों लकसभायावहाय तो दा माखासे गेमा बेवहाय बेबायदिनो बेन जानो थांगासिनो दङ जोंहा गोसोआव सोंलु जादों माखासे मानि जोंहा बेवहाय एन्टारटेनमेन्ट बेबायदि गेमफोर दङ पाबजिनिफ्राय लानानै फ्रि फायारनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबांथारना जोङो बेखौ गेलेनानै जोबोद मोजां मोनो तो बेफोर गेमफोराबो बन्द जानो थांगासिनो दं नामा बा बेन जानो थांगासिनो दङ नामा तो जोङो मिथिलांगोन दासिमावहाय बेबायदि जोंहा माखासे एन्टारटेनमेन्ट गेमफोरा बन्द जागोन जाया जों बेखौहाय मिथिथ'नो हाया नाथाय बांद्राय बेबायदि चान्स गैया आरोना बेफोरावहाय जोङो फैसा सोआ खालि जोङो माने जास्ट टाइम पासनि थाखाय गेलेयो माने बेफोरबायदि टाइम पासनि थाखाय गेलेनाय गेमफोरा बन्द जागोन जाया जोङो बेखौहाय मिथिथ'आ नाथाय जेरावनाखि जोङो बायदिसिना थिन पार्टिनिफ्राय लानानै बेबायदिनो माखासे जोंहा रियेल फैसा सोनानै जोङो गेलेनाय गेमफोर दङ स्क्रलिं बेबायदि माखासे गेमफोर दङ बेफोरबायदि माने जेसेबांनाखि रियेल जोङो फैसा सोनानै गेलेयो बेबायदि गेमफ्रा बांसिनैहाय बेन जानायनि माने चान्स दङ जेरावनाखि अलरेडि बिलाथ' पास जाखाबाय लकसभायावहाय तो आरो बेखौहाय लाखिनो हाला आरो जोङो बेवहाय माखासे गाइडलाइन्स आरो फैबावनाय जोङो नुनो मोनदों जायफ्रा बेखौहाय माने प्रम'सन खालामो ना तो इउटिउबनि गेजेरजोंनो हक फेसबुकनि गेजेरजोंनो हक गोबांफ्रा बेबायदिनो प्रम'सन खालामो दा बेवहाय प्रम'सन खालामनो थांग्रायाबो बिपदाव गोग्लैगोन बिल पास जानायनि उनाव बेफोरबायदि आरो जुदि गेमफोर बायदिसिना फैबावोब्ला ना जोङो प्रम'सन खालामोब्ला तो बेवहाय 3 बोसोर जेल आरो जोङो बेसेबां 1 करोड़ बेबायदि जोङो जुरिमानाबो होनांगोनबो जानांगौ आरोना सहस नङा खिगुलांगोन तो बेखायनो जोङो प्रम'सन खालामग्राफ्राबो साबधान जानांगोन आरो बेफोरबायदि ना जेरावनाखि खथि खालामो जोंनि न'खरफोराबो जोबस्रांलाङो ना गोबांफोरा खायफाया बेबायदिनो गेलेनानै सोरबाया सुइसाइडबो खालामनो हागौ बेवहाय जेबो गेरेन्टि गैयाना फैसाया थाङोबा खर'आ खामानि होनाय नङा आरो थैनायालाय माथो गिदिर बाथ्रा ना बेबायदि गेमफोरा बन्द जानो थांगासिनो दङ नाथाय जोंहा पाबजि बा फ्रि फायार बायदिसिना रोखोमनि बेबायदि गेम्सफोर दङ बेफोर एथबां माने बन्द जानायनि माने चान्स गैया आरोना इमान तो जोङो आपडेट्स ओंखारबोयोब्ला जोङो मोनगोन नाथाय जेसेबां जोंहा बेबायदिनो माखासे रियेल मानि जोङो स्क्रलिंफोर गेलेलाबायोना फैसा सोयै थिन पार्टि बायदिसिना गोबां गेम दं मेल्ला रोखोमनि गेम तो बेफोरबायदि गेमफोराहाय बांसिनै चान्स दं आरोना बेन जानायनि तो जोंबो सांग्रां जा मोनदों होननानै ना जोङो फैसानि लबाव प्रम'सन खालामनो नाङा आरो आङो बेखौसो माने बुंनो सानो तो जेनो हक जोङो जेसेबांनो सेफ जानानै थागोन एसेबांनो बासिगोन आरोना तो बेफोरजों जोङो एथबां आर्निं खालामनो हाखाया तो सासेया मोनगोन
बे फैसाखौनो बेलेगा मोनगोन, बे फैसाखौनो बेलेगा मोनगोन, सोरनिबा थांनायखौ सोरबाया मोनगोन ना। तो आङो बारा गोलाव खालामा, उनावहाय जुदि बेबायदिनो फ्रि फायारफोराबो एन्टारटेनमेन्टनि थाखाय गेलेनाय गेम्सफोराबो जुदि बेन जायोब्ला ना, तो आपडेट्सफोर मोनोबा भिडिअ लानानै फैगोन। नाथाय जोंहा रियेल मानिया खिन्थु बन्द जाखागोन आरोना, बेयो सिउरखा। तो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन, गोलाव खालामला, गोजोन्थों, बाय। किया जाएगा। अब इसमें क्या क्या बैन होने वाला है, क्या नहीं कर सकते हैं, ये बात करते हैं। तो दोस्तों ये जो बिल है इसका नाम है प्रमोशन एंड रेगुलेशन ऑफ ऑनलाइन गेमिंग बिल 2025, और इसके अंदर में होता ये है, जितने भी दोस्तों यहाँ पर बात किया गया था उस बिल में कि रियल मनी गेमिंग जितना भी है, जैसे कि फैंटेसी, ऑनलाइन पोकर, कसिनो, इन टाइप का जितने भी गेम्स होते हैं जिसमें रियल मनी से गेम खेला जाता है। जैसे आप लोग को पता होगा कि जितने भी एप्लीकेशन है उसमें जो है हमें मनी लगाना पड़ता है, डिपॉजिट करना पड़ता है, तभी आप जो है गेम वगैरह खेल पाते हैं। तो जितने भी रियल मनी ऐप है, जैसे कि फैंटेसी स्पोर्ट्स हो गया, फैंटेसी में आप समझ गए ना, फैंटेसी मतलब जी बिल्कुल MPL, ड्रीम 11, ये सब जितने भी है कि टीम बना करके आप पैसे कमा सकते हैं, वो भी दोस्तों बैन होने जा रहा है। फैंटेसी बैन हो जाएगा, ऑनलाइन पोकर बैन हो जाएगा, कसिनो गेम्स जितने भी होते हैं वो बैन हो जाएगा। अब बात करते हैं दोस्तों की ई स्पोर्ट्स के बारे में। ई स्पोर्ट्स के अंदर में आता है BGMI, फ्री फायर, PUBG, ये सब जितने हैं। तो मैं बता दूं ये सब बैन अभी होने का नहीं है, मतलब उसमें ये चीज जिक्र नहीं हुआ था, एंटरटेनमेंट के लिए खेलते हैं। तो